hangkat coba kotor colina. Colinai. Uninya orang hari colina coba beri hangkat coba kotor colina. Colinai. Dunia rintinya hai. Dunia rintinya hai.
हामबाय जोंनि मेडिया पार्सनाव बिनि सिङाव इलेक्ट्रिक डिपार्टमेन्टआव डेपुटेसन नांबानि कारन नंखा जों साइमानो दाबो जोंनि सारा त्रिपुरायावनो इलेक्ट्रिक जगो जों रिचार्ज खायखा के इउनिट कम मानमानि जे जायगायाव 5 टाकानि रिचार्ज खायखा के 17 टाका है के बाक्सा 7 टाका 8 टाका इउनिट मानो अबनो तैनो जों दिनै तांदै अबा हायना नांखा नै इनर डेपुटेसन मारका तै आबो सिमिया खूब चालुगो नै आलांकानो बिल जे जागाव गरीब बर रनो फानो गरीब बर गु कुसलिना से ताइतानि आती बर रनो आमा हायगिनो सेन बर रनो सुदु 15000 20000 30000 लायै फाइन सै रुयै कुनु रिसिभ रहैया रां जमा नारगे कुनु रिसिभ रहैया थांदे हिसिनि रहमानि आबा हायरो न जों चिलिथिनि मानजाकमानि बागै जों बरं नर दिने आमकै करपसन बुंतमारनो ठीक खायनानि बागै दिनि नाव डेपुटेसन तामनो सजेसन का ताउनो जे मालाय पेमेन्ट जे आबा हाय जों जादों जोंनो अबनो सजेसन रखा जों सिनियर मेनेजार बाय जों मालायका बसा बनो जों माइकेन साका नरकनि खरकनि जुनियर मेनेजार बालायके ओ कमुनिं एरिया वो जेबाबे बर रनो होय हारिनि खायका आबर रनो स्टप खायनो नोंथों गरीब बर बर खायनो किसा मिसा सलि तंजाव आपनि रनो आमसके बिलता सैथों जाते नायज आबनो खायथों जों जों मेमरे न बनो जों जमा रजा जाताय कैसा अंके जे इउनिट बारि मानि अब तांनि बारि आबो बारि गांके आबो जे समय ब्रंनि एप्रिल मासनि सिमि ब्रंनि सिस्टेम आपग्रेड ngो आम बागे आरां तांजागो निसाव के जुदिनो जों तो जों पाब्लिक तो साइमिया दा आबनो नरो गासे नोटिफिकेशन खायदे हाय के माइकिं खायदे हाय के सोशल मीडिया आव फायै आबनो तै कक सादि नि सामानि यागलो बरक आबो सिनि यागोया आबो आयं अथॉरिटी दं यागोसि हाई अथॉरिटी दं यागो नि बरक सा जों आबनो साका नरो हाई अथॉरिटी दं यागो आबनो गासे रिकमेंडेशन रहनांथों जाते जे बिल बारि तंमानि यूनिट बारि तंमानि आबरनो क्लियर के एकदम सानानि बागै नै जों बरनो साका बर आबनो एक्सेप्ट बंग होके जों आबो वान सुजागनाय नि बरक जों आमाके ककखा ताइ कैसाके जेबाबे चिनिता खुब खरकसा चिनिता खुब मंगल दिनि नुखुंगो कुनु खुब लाइन मानजागिया एबनो नोंतांनि 200 टाकानि मास रिचार्ज खाय नैसे बनो खुब चालुगो नै ब टमटम बटंगो ब बाइके 200 टाका पुसो 300 टाका रिचार्ज खाय पुसो नै बनो 15000 बिल सिरिका दा आबनो तै सनरो साबायका आबनो तै जों साबो सिं करनि जूनियर मैनेजर सिगां बुंनालिया बुंनि नागे सयै जोंबो कमप्लेन देखा आ कमप्लेन ब्रो एक्सेप्ट थाया आबनो नायै क्लाइ रजानाय नाथाय बिनि अरबो लाइन काट थायका माने आ लाइन न ब्रो बिनि बिसिङनो खेबारिनि नि जोंनो क रि रहका बाहाय तापसो जरा कनंनि दाबि दाबा बाहाय रगन खा आबनो के ससे तापसो जरा तिनि डेपुटेसन जे माने जोंनि दाबि तो 300 जरते जों बरनो मेमोरेन्डाम जमा रखा आरो न जतो किसु सुजाक दङ ताम हुके बर जुदिनो जों जे दाबि खालामनानै आबनो बर जों सक्सेस खायरिया के जों नेक्स्ट स तैसा अमनि साफानो गोबां पाब्लिक रगो जोंनो सहजिगता खाय नांखा खायो आबा के नेक्स्ट टेबो गोबां खालायो जों बङरो अमा हेके डेपुटेसन बिनानि बागै जों नाजायतो निन्थिनो आंके कमुनिटी रिचार्ज सोसाइटिनि सेक्रेटारि